थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो। थ' दिनैनि रस्ट भिडिअआ जोबोद धामाका जागोन। थ' जोबजासिम नाय भिडिअखौ, जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरो ना। थ' बांद्राय बुंबाय थाला, बेन डिसक्लेमारखौ लागायनोसै। सिफा मोखाङा। मोखां बायदि आरोना, माने गेजेराव गब्लं गोनां, थोंजों गब्लं थानाय। सिफा मोखाङा, सिफायाबो आंना साबसिन। बहाय बहाय। खुदै गबायना आंना साबसिन होनना बुंनायखाय। सिफा मोखाङा, सिफायाबो आंना साबसिन नोंनि महरनिफ्राय। बिराद नायनो लुगैबाय दां नोंना साबसिन होनना बुंनायखाय। जाय सिख्लाफोरा हासिखांनायनि उनाव ओरै खालामनानै ओरै खालामो। बिदिसो खालायोना इदिसो खालायो, नुवाखैनो सिख्लानि हासुनायखौनो दा। उनाव ओरै खालामनानै ओरै खालामो। नुवाखैनोबा दा दे हासुना देखायलाय खनसे, माबायदि हासुयो नायनि। देलाय दे बुं, नोंनि मादाया गोसोम ना गुफुर? नुनायाथ' गोसोम खालै नोंनि मादाया। बुरबक, एथक समायना मानसिनि मादाया गोसोम जाबाय बायो नामा? होमबालाय मानो देखायाखै? गुफुरबालाय गोसोमखायनो देखायाखैना नोङो, गुफुरबा देखायथारगौमोन। सेहेराखौ नायनानै बुं, महरखौ नायना बुं, गुफुरसो। जिबनावबो नायालै आं बे देखायबाबो नोंनि बे माराम जानायखौहाय। नै नोंबायदि, नै नोंबायदि। बेफोरबायदि फैलाना मोसाबाय थाबाबो नायबाय थागोन आं गल'ल' खुदै गजासे। आं गोसोमफोरनिखौसो नायनो बायो। बिराद मोजां मोनोलै आङो बेफोरबायदि फैलाना मोसानायखौ। आरो एसे फैलाबावबानो जाबाय, मालाबा मोसाबा गल'ल' खुदै गजासे नायगोन आङो। दाबो खुदै गदोसो नै। जा आसुरि सिथु सोमावदो नायलाय, खुदै गलायलांगोन नायनानै। नुबाय दा खुदै गलायलांदों आंना। र' मादो हुगारगोन जादों, उरमालबो लाबाखै, गस्लादोनो हुगारनानि। थ' बेनोमोन आरोना लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबाय। थ' दिनै रस भिडिअखौहाय नेक्स्टहाय माबाफोर धामाका रस भिडिअ लाना फैलायसिगोन। थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो दै, नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा। जायफोरा चेनेलाव गोदानै हाबफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। खुदै गदोनो गवाखै। थ' जिखियानो जाया माथो, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना। दिनैनि भिडिअ एसेनोसै, बाय बाय लोगोफोर।